जयश्री मबाइला आइफन मालाय ओंखायनो आइफनखौ देखायगासिनो मिनिनो हाया बिथाङा मेकआप आर्टिस्ट ना फिल्माव मोसानायखौ मोसालाय दख'ना गानना मोसानायखौ देन्जार मिनिदों दै खिन्थु मानसिफ्रानो अ नोंसोर नुदियाना शुटिं थांनो ओंखारबाय नै आं दोननायखायसो नोंसोर मोनजादो बेदरखौ आं दोननायखायसो सोर मोनजादो जोंनियालाय सानैबो जाना आग्लायनाया नोङोथ' मोजां लाखाया मानसिफोरखौ आंखौ बिदि खालामनानै गामाबा खालामजायो मैखि दं मेगनाव थाखो मा जाखो नोंनिसो आयौ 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 इउटुबारजों इउटुबार लोगो मोनलायदों इयो होखारजाबाय नै बेसोरा होखारजाबाय बेसोरा नों लारा ओइ मिनिलाय खौने बोसोरफ्रा लांफा जायैनि एकदम सेल्फि लानो माजों आदाया ट्रेकिंआव थांनो नागिरदों आदाया ready to go Cầm Bay cái thằng máy đi Biko multimedia tada mama multimedia mama ini multimedia multimedia mama Thangku mama Powder mama deh gakudu asam sama ozak dia Kati mama Aktrisan halang simen Aktrisan halang simen ada apa? Moonbay yang biar korom. Anda double gosla. Nih no size dini on lagan deh. No size. Taibro bayar di Ma badine bilai gaya terus nih mana singo ya direct hani paisa kanai no biar boria malai sapatar malai singo nih ostro rani Rizunga actress mera mah ekdom photo sapene ekdom byosto
आब' देलायबाय नै मालाय ट्रें अनखालानो नायफिनलाबो मालाबो मोजां मोजां बिबार गायना दोनखादों नै न'आबो समायनाखा फुले बेलेग बेलेग डिजाइननि बिबार दं इसोर फैसा मोजां लादों नों सोरांखौ लाबोनाया सोरांखौ टेनसन नुथारदां माने टेनसन नुदों नोंखौ ओंखायनो लाबोदों फुङाव गुफुर जायो ने फुङाव सा फुङाव नोंखौ बांसिन साइज नुयो फुङाव बिराद गुफुर जायो हस्सा फुङावबाथाय दहाय गुफुर नुदों एकदम पेट गुफुर नुयो आदाखौ फुङाव नायनांगौ माने साइजसिन जायो आरोना बेबो मोखां सुयैनि सिगांसो मोखां सुबासो गाज्रि मोखां सुबाबो अन्थावथाव नुयो मोजां नुयो सेस आंना बेटारि लेभेल ल' जाबाय दे गाइस मैयानिफ्रायनो माबायाखै केमेरामेनना मोखाङाव नांलायनो नागिरदोंमोन केमेरामेन नालि मोनामखायो इउटुबार गोजा नै गावजों गाव सौग्रुलायदों दागा दिगा ग्र' मबाइलानो मबाइल जाबाय केटेंगिया आं इदि दागा दिगा खेबालै सिरि सिरिसो खेबो आङो ओरै थेन्थ'गासिनो मालायफ्रा ब्लगार गोजायो ओरै थेन्थ'गासिनो बेस्रा बोरैबा जाथारबायमोनलै शुटिंआबो दाबो जायाखै नालाय ओंखायनो एकदम ब्लगार ओंखारजोब्बाय नै बापरे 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 बाप गासिनाबो एकदम ब्लग सोलिगासिनो नोंबो आथिंसिंजों सोआ मानो आं आथिंसिंजों सोआ आं मबाइलजोंसो नै ब्लगारजों ब्लगार सौग्रुलायबाय गाबाय नै ना मेगन बिलाइयानो गाबाय नै मेगनखौ आथा लगायदों मेगन बिलाइ पीके आया है इधर पीके जैसे इसका मोजां नुदों
गिदिर खालामनांगौ